खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअजों बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर आं दा दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों आं दिनैहाय मा खामानि दङ मा मावहैगोन नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांब्लासो बुजिगोन ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दा आङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आङो मा मावहैगोन दिनै नोंथाङा नायलांबाय थाबानो बुजिबाय ओमफ्राय आं दा थांबाय थादिनि ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय गारियाथ' नाम्बार प्लेट गैया नाम्बार प्लेटआबो जाबाय होननानै फन हरदों दहाय दा लागायबोनांगौ बेखौबो नैबेयाव ओमफ्राय नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टबा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर थुदो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि चलो दा जोङो फैयै राखालदुबि मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय गारिखौ आं दा फंबायखौ सालायहोबाय फंबायखौ लाबोफादों आं ससेनिफ्राय जोंहा फंबाय आनैनि फिसाला ओमफ्राय दा थांगासिनो दङ जोङो माने मेन रडजों थांनाय नङा बङाइगावसिम जों बारस'लांगोन मोनसे साहा बागानथिं बारस'लांसै ओरैहाय साफ्राखाथा हाजो जिं जिं थांनोसै ना मा होनो नोंथाङा नायलांबाय थादो मजा नांदों बार खोलो खोलो जों थांगासिनो दं दा फंबायजों आंजों लोगोफोर मजा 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 जोङो दा मेन रडजों थांबाय थायालासिनो लोगोफोर ओरैहाय साफ्राखाथानि टि गार्डेन साहा बागानजों बारस'बाय लामाया आङो गोबां सिगां बेजों थांलाय फैलाय खालामोमोन जेब्ला बङाइगाव फैयो जों बेजों बारस'योमोन आरोखि फ्रेश बारहावाबो मोनो नालाय साहा बागानजों आरो आंथ' बिराद मोजां मोनखायो साहा बागानाव बेरायनो साहा बागान गेजेर गेजेर जों दा थांबाय थागासिनो दङ फ्रेश एकदमबारे मोजां बार जानो फैयो मानसिफ्राबो जोंबो दा बिदिनो थांगासिनो दं साहा बागान गेजेर गेजेर जोबोद समायना जोंना बङाइगावनाबो एसे गुवारैनो साहा बागाना ओमफ्राय ओरैहाय दैमा बोहैबोनाय दङ ओरै सानजा सरि सा आरो खोला बोहैनाय थांबाय थादिनि जोंना बङाइगावनि टि गार्डेना बेनो लोगोफोर सोरबाफोर नुफेरबायाखैबा बङाइगावनि टि गार्डेनखौ आंनि ब्लगनियाव गेजेरजों एसे इन्जय खालामदो नायदो ना मा होनो लोगोफोर आंनि ब्लगनि गेजेरजों आं शेयार खालामहरबाय ना मा होनो ओमफ्राय नै आंना हेलमेटआ गारियाव मोनफानायसोमोन गोदान हेलमेट दङ मोनसे गोदान लानाय बे सिगां लायै समाव बेखौनो इउज खालामथ'दोंमोन आरो ना मा होनो फाइनालि लोगोफोर नै जों दा बङाइगाव टाउन मोनफैबाय ओमफ्राय जों दा यामा डिलाराव थांनोसै शरुमाव ओमफ्राय नाम्बार प्लेट नाम्बार लानोसै आरो लागायहैनोसै आरोखि गाहायाव लागायग्रा खाथियाव बेयाव लागायना हरा नाम्बारखौल' हरगोन बेनिफ्राय एसे दानिया ना मा होनो लोगोफोर मोनफैबाय जों दा स्पटआव अन द स्पट राइट नाउ गाइस जों दा जायगायाव मोनफैबाय शरुमाव ओमफ्राय बेनिफ्राय दा नाम्बार प्लेटनि नाम्बारखौ लानोसै गाहायाव लगायनोसै ओमफ्राय गाइस इगनर माइ फेस ओंखाम उखैनाय नुखाबायलै द्रायनो बोरैबा थ' मालाबा बिदि नुयो नामा होनो लोगोफोर नुबाय बोरैबानो ओमफ्राय नैहाय फंबाय दङ ओमफ्राय नै नाम्बारखौ लानोसै गाहायाव लगायहैनांगौआ गाहायावसो बारा गोजानाव नङा खाथियावनो बिथांमोना नाम्बारखौल'सो हरो बेनिफ्राय लेखाखौ ओमफ्राय जों लगायदिनि ना मा होनो लोगोफोर फाइनालि आङो मोनबाय लेखाखौ लोगोफोर दा जों गाहायाव थांगासिनो दं लगायनो थाखाय नाम्बार प्लेटखौ खाथियावनो ओरैहाय ओंखारबाय आं ओमफ्राय नै सिखाव लामाजों फैयै फैनानै दा मोनफैबाय आरो जायगायाव नै बेनो जायगाया लगायग्राया नाम्बार प्लेटखौ बेयाव लागायना हरो नैबे फंबाया लागायो उन्दैथार बे बैसोआवनो मालाय जेसेबांबा खामायगासिनो दं नै जोंफ्रासो गोदाव सोराव बेरायनोल' लुबैयो माथो थाबायनोल' देवबानि एकदम नै बे बैसोआव खामायनायसो बिसिना 12-13 बोसोराव जारलासो जागोन ना मा होनो लोगोफोर गासिबोथ' समान जाया बिदिनोसै नङा होनबा संसाराव गोबां मानसि दङ बाव सासेजों समान जानो नङा होमबा सोरबा सासेजों रुजुबाय थानानैथ' जायाना गावबागाव चइस गावबागाव लाइफ नङा होमबा दा फंबाया नै रेडि खालामगासिनो दङ सुफ्लंगासिनो बिथाङा माबा माबि नाट होनो थाखाय
लागायसिगोन बिथाङा नायलांबाय थादो 기분이 그리나 볼까요, 신발은? 기분이요? 볼까봐야 돼. 어디 기분은 왜 타이어 하가를 건드는? 이구네. 네 이거. 이구네. 나도 근데 남아 나가는 데 자라는 거 봐. 이거 올라가 보자. 배워. 어디 갈래? लोगोफोर खामानिया मोनसे जोबथ'नानै ओरैहाय जों बङाइगाव अभारब्रिजजों राउन्ड मारिबोबाय ओमफ्राय जों थांबाय थादोनि दा बिजनियाव खामानि दंबावो मोनसे एसे मडिफाइड खालामबावगोन ओमफ्राय नोंथाङा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर सेम डेयाव हायाखिसै आङो साननैजों कमप्लिट खालामनाय ब्लग भिडिअ बियो नोंथाङा नायलांदो एसे खस्थ' जायो ब्लग बानायनायाबो नङा होमबा नुवाखै साननै सानथामजों मोनसेसो भिडिअ जायो मालाबा समावथ' ओमफ्राय दा थांबाय थादोनि ना मा होनो लोगोफोर आरो भिडिअखौ नायलांबाय था भिडिअआ कमप्लिट जायाखै दाबो गारियाव वाइजार लागायहैनोसै ब्लेकखौ मिलायनायनि पूरा मोबाइल कंपनी मोबाइल क्या बोला कि कौन को ध्यान देना मालूम था हां तुम्हारा मामा मालिक কত মাত্ৰ বেছি হৈছে বেছি হয় আজিকালি কত পৰিলেও কিবা জব কৰিলে নাপাই দেখোন 7,000 8,000 গুৱাহাটীত যা তুমিতো 10,000 পাই আছে লোকেলত জানা বি পাছ কোনোবা গুৱাহাটীত কাম কৰ 7,000 8,000 এনেকুৱা ইমান লাজ লগা কথা এই কোম্পানী বিলাক এটা সরকার প্রাইভেট স্কুল মাস্টারি করবা গেলে 3-4,000 5,000 এইটো মাহত 4,000 এনেকুৱা আমাৰ গাঁৱৰ স্কুল আছে তো প্ৰাইভেট আমাৰ বাবা ইবলা সব মিলবিলাক খুলিছে এনেকুৱা 4,000 5,000 নাপায় লোকেলত থাকিবলৈ এনেকুৱা 10,000 ভাল খৰকৰ আপোনাৰ তেনেহলে খাওয়া দাওয়া মালিক সিঙ্গেল আউট নতে এটা হলে ভাল বহুত ভাল দেখ করে আর বোনাস টনাস দিব না পূজা বোনাস পূজা দিলে নি তো পূজা দে বিষ্ণু পূজা থব বিষ্ণু মতে হবে 4 তারিখ লস নাই বিষ্ণু তার আগৰ দিনা হ'ব 4 তাৰিখ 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 4 তা
মোটামুটি এই সপ্তাহটা রিয়াদ নাই রিভার আমার ঘরে তাই তো কালা করি মাঝন পড়বে এতে এতে এই এদিকে গাড়িটা ব্ল্যাক কালার দেখিলে চিনি পাম যাবা যাবা আনে ভাই আর এক সপ্তাহ ভিতৰত আহিলে দোকানটো চিন যাব বেলেগ বনাই থৈ চিষ্টেমটো আপডেট কৰিবা নেকি আপডেট কৰিবা নতুন বনাব না অলপ আপডেট হ'ব অঁ গাড়ীটোৰ ওপৰত কাম কৰে না মাল আহিছে ফিটিং কৰিব এই কাৰ্টনত আছে ফিটিঙে কৰিব লাগিছে টাইম পোৱা নাই বোনাছ তুমি মালিকত বোনাছ এই মই লগাই দিম বুলি বোনাছ দে বুলি মিস্ত্ৰী বেলেগ তেনেহ'লে খালি পোৱাত আহিম মই হা খালি পোৱাত আহিব 9টা 9টা ঠিক আছে হৈ যাব মাৰাৰ কাৰণে কিমান ল'ব হ'ব 5,000 হ'ব চলিব না Oh, bisa ada? Bisa. Kami ada sini. Seven aja. Sini sini. Seven wala mayrong sini. Mayrong. Kini ya? Mayrong kan mayrong. Iko, seven nama dia tu mulai. Seven ada dosa sih. Iflo buat RS ahe. Kembali. Cuma kalau buat blue color. Blue color. Point itu buat kore. Hey. Oh, ngapa? Kiba, itu tuh nad lu jual tahu mau ya tahu itu. Pura zaman servicing itu. Blue kilo tu sudah dia है. रिंग को कलर होनानै होबाय लोगोफोर ऑरेंज कलर को ब्लैक खालामनाय जाबाय नांहैयो बेबायदिया खनायाव थाबाबो जेबो नङा नोंथां ओरैहाय खुलिनाय जाबाय Ko parlo de black mwjang. Itu masih dulu. Masalah kayak ini.
लाबोगासिनो बेगाव थाबाय थाखायो बेखौथ' बेगाव दंमोन मालाबा ओरैबायदि इमारजेन्सि जायोना लानांगौ लाखानांगौ ओरैनो थांजोबना कालारा बाहेरायाव माखासे माबासो मा होनोमोनलाय बियो हरदिं गयोना उखुन्दै बायदि बियो गेस मा बुस्थुआ गाबोयो माबादा हांखोफोरा ओइ गयनायाव थायोना Ya soalnya gitu dah. Nah bukan cuma. Mencuri sini. Mencuri bawah. Kucing mau ada kucing boleh. Terus serung boleh. Aduh iya, ini sih bisa. Sakit sakit dizi lagi oh ya. Aram sih fal sih. Mwnha beras tangan semua. Mana? Mana? Kadang kan? Mwjang. Okay.